तो नंगौ आं दिनैहाय नैबे प्रग्रामाव मीडिया नोंथांमोनहा फैनानै जोंनि प्रग्रामखौ कभारेज खालामफैनायनि थाखाय आं गासैबो स्कुलनि जानानै आरो मेनेजमेन्टनि जानानै आं गिबियाव नोंथांमोन मीडिया पार्सन्सफोरखौ आं बरायनानै लाग्रोबाय आरो गोजोननाय जासिग्रोबाय। दा नंगौ जोङो नैबे स्कुलखौ 2019 आव जों आरम्भ खालामनाय जादोंमोन। जेब्लाहाय जोङो नुबाय जे 2003 सनाव जोंहा बीटीसी एग्रीमेंट जाबाय। दा बे बीटीसी एग्रीमेंट जानायनि उनाव मोनफानिफ्राय जोंनि चिरां बिसेसके काजलगावखौ डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार हिसाबै डिक्लेयार खालामनाय जाबाय। दा बे हिसाबै गोबांथार गभर्नमेन्ट अफिसफोर, कोर्ट कासारि, डीसी अफिस, एसपी अफिस गासैबो मोनसेनिफ्राय मोनसे फैजोब्बाय। तो जों नुबाय जे चिराङा जुदियो मोनसे समाव बे काजलगाव बा बे खाथि खाला ओनसोला गोदोसोनानै थानाय एरिया बा मोनसे गन्डगलनि परिबेसजों विभिन्न दावराव दावसिजों जोङो मोगा मोगि जाबोनांदोंमोन, जायनि थाखाय गोबांथार जोंनि प्रतिभा गोनां एबा जायफोरा पटेनशियेल गोनां जोंनि इयुन जोलै उन्दै उन्दै गथ'फोरा गोग्गो आरो गोजौ सोलोंथाइ लानायनिफ्राय एसेब्लाबो गाहायाव थानांनाय बादि जादोंमोन। दा नैबेखौ साननानै जोङो गोबांथार बै समनि इन्टेलेक्चुवेल्सफोर जायफोर जोंनि दैदेनगिरि बिथांमोन बिसोरखौ जोङो सावरायदोंमोन। जिहेतु आंबो सासे एडुकेसन बेकग्राउन्डनिफ्रायनो फैखानाय मानसि, आंबो मोनसे कलेजावनो फोरोङोमोन मोनसे समाव। तो बे हिसाबै जों सावरायलायनानै बेयाव माबा मोनसे खालामनो हायो नामा बेखौ जों सावरायबाय। जों गोबांथार कलेजफोर स्कुलफोर गायसननायनि जों प्लेनिंखौ लानाय जाबाय। गिबियाव नंगौ जों बेयाव मोनसे कलेज गायसननायनि प्लेनिं लादोंमोन, किन्तु बै बोसोरावनो जोंहा मिनिस्ट्रि अफ HRD बिनिफ्राय जायखौ बुङो NCT नेशनेल काउन्सिल अफ टीचार एडुकेशन बिनिफ्राय जोङो मोनसे टीचार ट्रेनिं कलेज खुलिनो थाखाय पारमिशना 2 years माने 2 बोसोर B.Ed कलेज खुलिनो थाखाय पारमिशनखौ बै समनिफ्राय बन्द खालामदों। आरो बेनिफ्राय बेराफारसेथिं सरकारनिफ्रायबो गभर्नमेन्ट जिथुनाखि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि प्रसेस बेफोरखौ मोनफानिफ्राय मोनफा बन्द खालामबोबाय थादों। गतिके जों सानबाय जे जों सानबाय बेहाय जोङो मोनसे फुल फ्लेजेड इन्टिग्रेटेड CBSE स्कुल खालामनानै बिनिफ्राय जोङो KG to PG क्लास 1 निफ्राय MA लेभेलसिम डिग्री होनो हानाय अनुस्थान बोरैहाय मोनसे खालामनो हायो। तो बिनि सिन्थाधारा जोङो नैबे चिरां पाब्लिक स्कुल काजलगावनि जन्म। जोङो 2019 आव बेखौ नारानाथा जागायदोंमोन 17 जन छात्रफोर लानानै। बिनिफ्राय फैयै जोंनाव दा फ्राय 250नि एसे गोजौआव छात्रफोर दंफैसै। जोंनि स्कुलखौ खुलिनायनि उद्देश्यआनो जाहैबाय बेहाय नट एट अल प्रफिट मटिभ, बेयाव प्रफिट मटिभ जेबो गैया। बेखौ मोनसे चिरां एडुकेशनेल ससाइटि मुंनि मोनसे ससाइटिया बे स्कुलखौ सामलायगासिनो दङ, जेरावहाय जोङो जोंनि ओनसोलनि प्रतिभा गोनां उन्दै गथ' गथायफोरखौ लाबोनानै माबोरैहाय मोनसे क्वालिटि एडुकेशन मोनसे आबुं सोलोंथाइ आरो गोजौ मानदान्दानि सोलोंथाइखौ जों बोरैहाय होनानै बिसोरनि जिथुनाखि सिङाव आन्दोआव थाखुमानाय बिसोरनि जिथुनाखि पटेनशियेलफोर बेखौ जोङो मोखाङाव लाबोनानै माने बिसोरखौ गोजौ फारसे दैदेनलांनो हायो। दा बे हिसाबै जोङो मोनसे खम बेसेनाव गुन गोनां सोलोंथाइ बेखौ जों बोरैहाय होनो हायो। मानोना नोंथांमोनहाबो मिथिगौ जे बे ओनसोलाव गोबांथार ओनसोलानो जोंना सोरबा दिन हाजिरा मावग्रा, लेबार मावग्रा बा आनएमप्लयड बा कृषकफोर बेफोर एरियानो बांसिन दङ। गतिके जाहाथे बिसोरनि गथ' गथायफ्राबो गोजौ फिसनि थाखाय जिथुनाखि सिगाङाव सोलोंथाइखौ लानो हायामोन बे समस्याजों जाहाथे मोगा मोगि जानाङा, जों बेखायनो बयखौबो इनभाइट खालामदों। नोंथांमोनहा फै, बे स्कुला नोंसिनिनो रायजोनिनो स्कुल, खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइ बेखौ जों होनो थाखाय जेब्लायबो नाजालांबाय थागोन आरो बे उद्देश्यखौ लानानै जों आगबारिलांबाय थागोन। दिनैसिमाव माबायदि एनरलमेन्ट मोननो हादों नोंथांमोना ओनसोलाव? दिनैसिमाव
जोंना एक्जाक्टलि 250 प्लास 250नि एसे गोजौआव साथ्रफोर दङ दा बेबायदिनो जोङो गोबांथार बेबायदि साथ्रफोर दङ जायफोर माने फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय सोरबा मान्थलि फिस होनो हायिनि थाखाय दा बेफोरखौ जों कनसिडार खालामनानै जोंनिनो गथ' जोंनो बेंनांगोन जोंनो लांनांगोन होननानै जों बिसोरखौ बेबायदिनो आगबारिलांगासिनो दङ।